बालाघाट जिल्लानि न'खुथि जात्रासि बियाब बाथौ गौथुम दङ बेनि सिङाव दुर्गापुर होननाय मोनसे गामि जारिमिनारि गामि दं बे गामियाव 1966 मायथाइयावनो बेयाव रायजो जाफैजेनदोंमोन बर'फोरा आरो बे रायजो जाफैनानै बेयाव मोनसे भेलु दंफांनि गुदियाव दुर्गा मुर्तिनि दुर्गानि मुसुखाफोरनि महरनि माखासे महर दङ आरो बेखौ जोंनि सुबुं फोथायनायनि गेजेरजों बेखौ सिबिबोबाय थादों आरो बेहायनो जोंनि बे ओनसोलनि बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोना दिनै 1992 मायथाइनि उननिफ्राय बाथौ थानसालि बेयाव गायसनना लादोंमोन आरो बिथांमोना मिरु जिरु बिदि गायसनदोंमोनब्लाबो दा फैयै फैयै बिथांमोना गावनि गामिनि रायजो राजाफोरनि माने परिश्रम बिथांमोननि मावनायनि रांजोंनो रां बुथुमलायनानै बिथांमोना फाखा खुन्थिया थिं बिदि लागायनानै दिनै समायना मोनसे सिबिसालि लुनानै लादों आरो बिथांमोना दिनै बेखौ लाजेननायनि हाबाफारि लादोंमोन आरो बेहाय आर'ज लादों बिथांमोना बे ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोना फैनानै बे ओनसोलनि आर'ज हान्जा माइनाव हान्जा बिथांमोना फैनानै जोंखौबो बेयाव बाहागो लाफानो खावलायनायलाय जों दिनै बाहागो लानानै बिथांमोनजों आर'ज खननाय बाहागो लाफाबाय आरो रायजो राजाखौ थांखिनानै धोरोमनि बा जोंनि धोरोमनि गेजेरजों समाजा बोरै जौगानो हायो आब्रुथि जानो हायो लेखा फरा रोंनो हायो बेफोरनि बागै जों सावरायबाय आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै बेबायदि मोनसे गोथार थावनियाव गोथार मोनसे माने हाबाफारियाव आं गावखौनो गोजोननाय मोनदों आरो बेनि थाखाय दुर्गापुर गामिनि गाहाय बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोनखौ आं साबायखर जासियो आं मिजिंथियो जे उननि समाव जोङो बेखौ सरकारनि बिथिंनिफ्रायनो जा गुबुन बिथिंनिफ्रायनो जों बोरै हायो बेखौ मोनसे समायना माने दावबायारि थावनि महरै गायसननायनि जोंहा गोनांथि दङ आरो बेनि थाखाय रायजो राजाफ्राबो जोंनिफ्राय मदद लुबैदों बेखौ जोङो उननि समाव बोरै हायो मदद खालामो जों बिथांमोनखौ नाजागोन आरो बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोनखौ आं बेनि गेजेरजोंनो दिनै बेयाव माने बाहागो लानो मोननानै बे गामिनि गाहायै बाथौ सिबियारि रायजो राजाखौ आं साबायखर जासिनाय थाबाय। जोंनि बे गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय नौकुथि आन्चलिक एबा नौकुथि ओनसोलाव दुर्गापुर गामि दङ। बे दुर्गापुर गामिया गोदोनिफ्रायनो जोंनि बे रायजो राजाया बाथौ एबा बाथौ धोरोमखौ गोबां नाजानायनि गेजेरजों फोथांबोबाय थादों। दा फोथांबोनानै दिनै जोङो बे दुर्गापुर रायजो राजाफोरनि बयनिबो अननाय आरो बयनिबो हेफाजाब मदद लानानै बे बाथौ थानसालिखौ लुफुंनो हाबाय। लुफुंनो हानायनि गेजेरजों दिनै जोङो बेखौ गोथारैनो बेखेवनोबो हाबाय। बेखौनो हानायाव दिनै जोंनि बे EM सार प्रदीप सरकारिया फैनानै जोंनो गोबां बिबुंसारनि गेजेरजों आदब खायदा आरो बे ओनसोलाव थांनानै थानायनि मोनसे रावखौ जोङो फोरमायनानै गालांनायनि थाखाय जोंखौ धन्यबाद।